যতনা হামবাই তে যত মিডিয়া রং তিনর ফাইমা জাফাইন দনা বেসেস খাইবেলেন হামে মারো সিনাইদি সিংর তিনি কোনো টংথই খাজই ফাই एक्चुअली म बेलायनो काइसे जों नास्ले मुं ते जलि मुंनि बिसिंति सिङाव तिनि एक्चुअली फाय तामनि हिन्दी बेलायनो तिनि काइसा मांप्लि सिं जतनि मोबाइल जतनि सोशल मीडिया नि बिसिंति सिं तिन नुखा सिनि खरकसा बुकु यूनिवर्सिटी त्रिपुरा यूनिवर्सिटी रो पय तंनाय फर्स्ट सेमिस्टार पय तंनाय बो जेफ्रु जीबी बाजारनि सिमि अटोकाय थांजा पुरु खरकसा 1 जी बसनि बरक बाय अ जागा बो सेक्सुअली हेरेसमेंट ते मोलेस खायजामनो ति सिं तिनरो YTF TWF जतन फाइ तिनरो FIR लॉज खाइबे क्या तामनि हिन्दी सिनि दफाव सिं तिनबो नुगु जे त्रिपुरा हास्तेव त्रिपुरा स्ट्रक जेसपनो जेसेपनो जे कुनु दंदि म काइसे जस्टिस सिंमाय नि बगै जों तिनि बेलाय लासिमे सिंजा हाइमा दङ अमनो ति रिगिनो सिनि बुबाग्रा बाहायनो बेलायनो अमनो ति सिरियास सिंजा ताइ सिनि SP वेस्ट सदरनि STPU ताइ वुमेन नि तिनि वुमेन PS नि ओसिबे माल एफन FIR लॉज खाइजाका एंड खनानि बिसिङाव FIR नम्बर मानै अबनो जेसक जाति मानसक बरक चाइतंनायनि बरक सावहायसि जों जुदिनो तमुनो बरक रुतुइमानिया हंगांगांकाय वीडियो फुटेज दंगो फोटो बाय क्लियर मनो टोटली वीडियो दंगो अ वीडियो बिसिङै तमुनो त्रिपुरा पुलिस अमनो रुतुइमाय हंगांकाय सुजाकक जों अमनो वानसुंनाय त्रिपुरासनि बिसिङतै जस्टिस मानजागिया एबा जस्टिस प्रिवेल खाइजागानि जों अमनो वानसुंनाय हायसि कारण जे जागाव क्लियर वीडियो जे जागाव आसिके मोलेस खाइजागै पुरा ओपन वीडियो जेङै दंगो अमो तिनि थिनांगोतै बारि मानो हायसि कारण सिनि हावा तिनि जों तिनि अबन नुगो जे सिनि त्रिपुरासानि बिसिंगो आसिके अत्याचार खायो तमनि अमो जों कुनु दिनफोरनो जों गय सिनाय मानिया एंड तमुनो माय तमुनो पुलिस प्रोसेस पर्सनल होइते बरक तुमुंनो अबनो सीरियस मेटर नाय हांकाय बसकांगो YTF नि हर त्रिपुरा हास्ते सुङै पुंनायसि YTF TWF त्रिपुरा मथनि हर सुङै पुंनाय तमुनो बरक अबनो सीरियस नाय हांकाय सुमुनुंना हायसे एडिसि एरिया वो खरक बसक बरक हमते खाइ बरक हाइ मानाबो जों पुंनायसि कारण जों बेलाय सयज खायका बेलाय तरेरे खायका जों नुगै मानलिया आं तिनि मिडियान बिसिंतै सिनि त्रिपुरासा लुकुरंना आमो सानामो जोंगो नर नुखना दिल्ली हाइ जागाव गेंग रे निर्भया केस बसक जरति लंग प्रोसेस संका किन्तु तिनि हाइ सिनि त्रिपुराव ओपन एकदम ओपन के जेता सिनि बरि बसानो माइ खाइ तंगो तिनि जत नंग नुखंगो बरि बसा तंगो कुनो सेफ एंड सिक्योरिटी फील करे आम ब्रॉड डे लाइट एकदम साल कथां माहाय तंहांकाय ताबुक माहाय हर गान आंद्रा गुन्द्रा निनि गलि हाय जागाफोन आगर तो तंनो सेफ क्रि हायसि ब्रै बोसोरनि आबन बगै त्रिपुरा पुलिस अबनति बेले सीरियस नानानि उंथुं नाया हांकाय जों तिनिया जों खनाया बार बंनि PS हाबै बंनो रिमाइंड खायफुंनाय जे YTF TWF पावर ताम हायसि त्रिपुरासानि पावर ताम सोंफुंनाय एन आं तिनि गोबां लुकुरनो सानो आं सानानै मोचंगो लुकुरनो आं गोबां सानो जरा कमेन्ट्स खायचों न आचु कमेन्ट दंराय बासा गोबां सायमानो थिंने तंगो अब ब्रेहागन कमेन्ट माने अब ब्रेहागन खायजों नांगो हाबो के होनाय होंगला निनि त्रिपुरासा बसन बिजों नाय आं सानानै मोचं निनि कपालबो सालसो माय खलायनाय तमुनो नोंनिनि त्रिपुरासा बसनो नों माके ब्लेम खायचों हंकाय नोंबो सालचों गनाय आफुसनि निनि सामसा बसन नों वानसुं देहायसि आं कयनाय जद त्रिपुरासानि बिसिंगो बखरकसा जे जापान तंग ब ईस्ट वेस्ट नॉर्थ साउथ जे जापान तंग त्रिपुराजोक अमहाके केबो उङै तंहांगांकाय जों एसे त्रिपुरासा सोंरो बाचबै बसकांग बाचबै महायनो बुइनि दफा सल्युशन खाया नों आं जों जतन थानसाके बाचबै जों सल्युशन मारनाय हायसि तिनि सिनि FIR खायजों तिनि फाइसो पाइका सिनि TWF नि बरम गनांजों प्रेसिडेंट सिनि मैडम मणिहार देवर्मा YTF नि जनरल सेक्रेटरी मिस्टर जेम्स ते सिनि मैडम गीता ते सिनि मैडम उर्मिला TISF नि कन्वेनर सिनि बरम गनां ताकु उत्तम बर हाय फाइ नायदि जों जतन अर जत अर्गेनाइजेशन आं ताबनो सानानि मोजों बार सानानि चेष्टा खायसि TWF YTF त्रिपुरा मथा TISF नि सिम म सामुयासि म कुनो पॉलिटिकल माइलेज नि सामुया म गासिनि दफानि सिनि त्रिपुरासानि सामुं एसे त्रिपुरासा जों फायर और जों ना YTF ना TWF ना त्रिपुरा मथा बिसिंति फाया जों एसे त्रिपुरासा सिनि बरनि बिसिंगो अनजस्टिस ओङै तंगनो जों जस्टिस नेमै जोंरो तिनर फायबायसि जस्टिस should be given हायसि justice delayed is justice denied abo जों त्रिपुरासानि आमचाय सुनुगै दङ साल कथां बोथार जामन तै जों सानानि ककरि खायसि गोबां मा बोथार जाका गोबां मा तकथार जाका जों तावबो पगै थायको बिग बाजार हाय जागा लाहारि देवरमा और रेप खाइ गजां मानि और बनो मलेज खायजों मानि प्रियंका रियां हाय रेप खाइ बोथार जामन ताबो जों पयाखौ ताम जस्टिस मांगा त्रिपुरासारक जों जस्टिस मायनि कारण न जों मोनैलायो बेंगालि निजिनि दफानाव फार्स्ट के सिना बाहायसि
जों निजरा थानसाङै मांगिया आं मैया जोंनो तिनि बुइखलायमान जगै साधारनत आं सानाय जे अमाय बांलादेशनि फायै अमाय बर तिनि तिप्रा फायै सिनि तिप्राजुक बरिरनो मलेस खाय रेप खायनि चेष्टा खायमानि अमनो जों जास्टिस माखानाय तिप्रासा थानसानि बिसिंति हायसि हामबाय।